Hello friends, नोंथांमोनखौ बयखौबो आं YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैहाय जों मोनसे पिकनिक जाग्रा स्पटआव दंफैयो आरोना। माने बे जायगाया जाहैबाय देग्लाय डिसेम्बराव फार्स्ट माने ओपनिं बानायदों दिनैहाय। बे जायगायाव जों दिनै दंफैयो आरो। ओमफ्राय माने बे जायगायाव जों दिनै एक्सप्लर खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। माने बेयाव जेरावबो पिकनिक जागासिनो आरो मानसिफोर। ओमफ्राय जों बेखौ दा एक्सप्लर खालामसै आरो माबायदि साजायदों, माबायदि मादों। बेयो जाहैबाय निज्लानि मेन दालां रायजोफोर आरो बेखौ बिराद समायना बानायनाय जादों। निज्ला पिकनिक स्पटनि मेन फट' लाग्रा जायगा होनबा बेनो आरो बेयाव गोबां मानसियानो फट' लायो। बेखौ बिराद मोजाङै समायना रमायना रं फुननानै बानायनाय जादों बे दालांखौ निज्लायाव। आरो बेयो जाहैबाय निज्ला दालांनिफ्राय बे जानाखि मानसिफोर फट' लाग्रा बेनिफ्राय बेबायदि लुक नुहुरो आरोना। बेयो जाहैबाय बिराद बै गोथां गोथां नुहुरनाय हाजोफ्रा जाहैबाय भुटाननि आरो बै जाहैबाय सुइस गेट गुफुर गुफुर रिगि रिगि नुहुरनाया माने बेयो जाहैबाय साहा साइडजोंनि आरो बेयाव बिराद मोजां लुक्स माने भिउस नुहुरनाय जायो आरो बेबायदि निज्ला पिकनिक स्पटनिफ्राय फट'फोराव मोजां मोजां बेरखाङो आरो बेफोर जाहैबाय माखासे टाइम पास खालामग्रा गथ'फोरनि बिदिनो मानसि गिदिरफ्राबो गाखोनो हायो आरो बेयाव। ओमफ्राय नै मानसिफ्रा फट' लागासिनो बे जायगायाव सेल्फि कि सेल्फि आरोना। दै जिङाव नै रायजोफोर बै भुटान हाजोनि भिउसखौ माबायदि नुदों। ओमफ्राय बे दैया जाहैबाय निज्ला माबानिफ्राय बोहैबोनाय भुटाननिफ्राय बोहैबोनाय ओरैबायदि गुसुखा आरोना। ओमफ्राय बेयावनो मानसिफ्रा पिकनिक जानानै बायदिसिना सुलाबायो आरो ओमफ्राय बै हाजोआ जाहैबाय भुटाननि हाजो। बेयो जाहैबाय दखान एरिया रायजोफोर निज्ला पिकनिक स्पटनि मा नाङा गासिबो बुस्थुखौ बेयाव मोनजोबनाय जायो। बेयाव गासिबो बुस्थुखौ फाननाय जायो खमला फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै गासिबो बेदर बायदिसिना मा नांगौ नोंथांमोना बे जायगायाव लाजोबनो हागोन आरोना। दायोहाय माने निज्लायाव जों बेयाव जिरायलागासिनो आरो गोबां मानसिफोर पिकनिक जालागासिनो दा फट' लागासिनो बेहाय। दानिया फैबाय मेन पिकनिक जाग्रा जायगायाव बे बैग्रिबारिया गासिबो पिकनिक जाग्रा जायगा निज्लानि मेन पिकनिक स्पट आरोना बियो। बेयाव गासिबो मानसियानो बेयाव पिकनिक जायो। बे बिफां गुफुर गुफुर नुनाय बैग्रिबारियाव ओरैबायदि समायना बानायदों नाथाय पाब्लिकफ्रा मा सिस्टेमनि पिकनिक जायो गासिबो दाखोर दाला बानायना गालाङो। ओंखायनो आसा खालामो रायजो राजाफोरखौ पिकनिकफोरखौ जाफैयोबा जाहाथे साखोन सिखोन गालाङो लोंनानै जानाय बथल बायदिसिना काप प्लेटफोरखौ साखोन सिखोन गालाङो बेखौनो आसा खालामनाय जायो। मानो होनबा बेफोरो जाहैबाय नेचारेल जायगा बेनि थाखायसो बेयाव जायगाफोराव पिकनिक जानो बानायनाय जादों। रायजोफोर बे गासिबो जायगाफ्रानो नै सेंग्रा सिख्ला गासिबो पिकनिक जाजोबनाय जायगा आरोना बे गासिबो। जानानै लोंनानै माने जायगाफोरखौ एसे साखोन सिखोन खालामोबा बयनिबो थाखाय मोजां जायो आरोना। नोंसिनि मोजाङानो बयनिबो मोजां नोंसिनि मोजां मानो होनबा बे जाहैबाय नेचारेल जायगा। बेयो जाहैबाय फिल्ड साइड रायजोफोर बेयावबो पिकनिक जानो हायो मोजांनो। जायफ्रा बैग्रिबारियाव जानो गोसो गैया बिसोर बेबायदि लांदाङाव जानो हागोन आरोना। इट्स ए बिउटिफुल प्लेस। बेखौनो बुङो निज्ला पिकनिक स्पट इक'टुरिजम रायजोफोर। नोंथांमोनाबो पिकनिक जानो गोसो दंबा बे निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैनानै जाफैनो हागोन आरो नोंथांनि फेमिलि नोंथांनि गार्लफ्रेन्ड नोंथांमोननि लोगोफोरखौ लानानै आरो जानानै जाहाथे नोंसोरबो फैनानै जाहाथे जानाय लोंनाय दाखोर दालाफोरखौ साखोन सिखोन गालाङो बेखौनो आसा खालामनाय जाबाय आरो। दिनैनि निज्लागुरिनि पिकनिक स्पट एक्सप्लर खालामनाया एसेनोसै रायजोफोर। नोंथांमोना फैनानै निज्लागुरियाव मोजाङै पिकनिक जाफैदो रायजोफोर। बाय बाय।